गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ सालाकाथियाव मुलाम्फा मोनग्राफोर आरो समाजारि रांखान्थियारि सांग्रांथि मेल खुंफुंदों। बिटिसि सोरखारनि बानजायनायाव कक्राझार जिल्लानि 12 नं सालाकाथि बिटिसि काउन्सिल बियाबनि सिङाव थानाय बुमकी नैथि ब्लक फोथाराव मैया बेनिफिसियारिसफोर आरो समाजारि रांखान्थियारि सांग्रांथि मेल खुंनाय जायो। मिरु सोरखार, रायजो सोरखार आरो बिटिसि सोरखारनि गुबुन गुबुन गाहाय बिथांखिफोरनि सोमोन्दै सांग्रांथि लाबोनो आरो बिथांखिफोरखौ मावफुंनायनि सायाव सांग्रांथि लाबोनो थाखाय खुंनाय बे मेलाव बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ नुजाथियो। सावराय मेलाव मिरु सोरखार, रायजो सोरखार आरो बिटिसिनि गुबुन गुबुन बिथांखिफोरखौ गुवारै बेखेवनानै प्रमद बर'आ मिजिंथिदों दि बे ओनसोलनि सुबुंफोरा बे बिथांखिनि गेजेरजों समाजारि रांखान्थियारि बिथिङाव आवगायलांगोन। मोनसे जौगानाय भारत दानायाव गोनांथि होनायखौ फोरमायनानै प्रमद बर'आ मोनसे जौगानाय भारत दानायनि थाखाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ बाख्नायदोंमोन। प्रमद बर'आ बुंदोंमोन दि मोन 40 बियाबाव मुलाम्फा मोनग्रा आरो समाजारि रांखान्थियारि राजखान्थियारि सांग्रांथि मेल खुंनायाव आरो बेनिफ्राय सुबुंफोरा मुलाम्फा जागोन। प्रमद बर'आ सोरखारनि बिथांखिफोरखौ मोजाङै मावफुंनायाव गोसो होयो। मोन 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो साफ्रोमनोबो 25,000 रां अनसुंथाइ होनायनि उनाव बे खेबाव बिटिसि सोरखारा 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो टेन्ट न'नि आयदाफोरखौ रानदों। बेनि अनगायैबो प्रमद बर'आ दिनै गुबुन गुबुन एसएचजिनि सोद्रोमाफोरनि गेजेराव तिरपालबो रानना होयो। खौरांगिरिनि सिगाङाव बर'आ गिबि मन्थ्रिनि सानबानि हाबाफारिजों बिटिआरआव दावबायफैनायखौ बरायदों आरो बुङो दि गिबि मन्थ्रिया मोनफ्रोमबो जिल्लायाव जिल्ला खुंथायजों रिभिउ मेल खुंगोन आरो रायजो सोरखारनि स्किमफोरनि सायाव खौरां लागोन। बर'आ बुंदोंमोन दि गिबि मन्थ्रियाबो दोलोनि जथुमाव बाहागो लागोन। कंग्रेसआ बिटिआरआव दावहा नांगोन होनना फोसावनायनि सायाव प्रमद बर'आ फिन जाथाय होनायनि सायाव सोंथि खालामनायाव बिथाङा बुङो दि बिटिआरनि फारसे कंग्रेसनि हुमखिया सैथो नङा। बिसायख'थि गेलेनायाव रावबो हेंथा गैया, नाथाय दावहा नांनो दागि। बिटिआरनि सुबुंफोरा जेब्ला दावहा बुङो अब्ला गियो। मानोना थांनाय 40 बोसोराव हक बिहक गोबां दावहा जादोंमोन। आं बड'लेण्डआव गोबां थै नुदोंमोन। आं मारास नुबाय। बेनिखायनो बड'लेण्डनि सुबुंफोरा दावहा बुंब्ला गियो आरो बड'लेण्डनि सुबुंफोरा दावहा नागिरनायनि अनगायै गोजोन आरो जौगानायखौ लुबैयो होनना बिथाङा प्रमद बर'आ बुंथियो। बिटिसि बिसायख'थिनि साखाफारा जानायनि बागै बर'आ बुङो दि बिटिआरनि मोन 40 बियाबजों लोगोसे सालाकाथि बियाबाव इउपिपिएलनि गोहोमा जोबोद मोजां। मख'नो गोनां दि दिनैनि बे मेलाव एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुंगिरि काम्पा बरगयारि, रायजो सभानि एमपि रोंगोरा नार्जारि, इउपिपिएलनि नेहाथारि मावख' माधव सेत्री, इउपिपिएल आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। नैथि खौराङावनो दङ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो घानानि अफिसार अफ दि अर्डार अफ दि स्टार अफ घाना सनमान होदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ घानानि गोजौसिन नोगोरारि बान्थाजों मान होनाय जादों। बे फालिथायाव गाहाय मन्त्रि मदिआ घानायाव थाग्रा भारतारि फोलेरफोरनि 15,000 निबो बांसिन नोगोरारिफोरखौ भारतारि हारिमुआरि राजथान्दै बुंथिदोंमोन। पिएम मदिखौ घानानि हादोरगिरिया अर्डार अफिसार अफ दि अर्डार अफ घानाजों मान बावदोंमोन। बे घानानि गोजौसिन नोगोरारि बान्था। बेजों लोगोसे गाहाय मन्त्रि मदिजों मोननाय गेजेर हायुंआरि बान्थाफोरनि अनजिमाया बांनानै 24 जाबाय। बे दावबायनायनि थांखिया मोननै हादरनि गेजेराव सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायमोन होनना फोरमायथिनायखौ मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङावनो दङ काजलगांव मन्त्रि कौशिक रयनि नुजाथिनायाव बिजेपि दोलोनि मावख'गिरिफोरा सावराय मेल खुंदों। बिटिसि बिसायख'थिनि साना खाथिनिफ्राय खाथिसिन सौफैनाय लोगो लोगो इउपिपिएल बिपिएफजों लोगोसे बिजेपिआबो मोनसे गिदिर राजखान्थियारि हाबाफारि जागायदों। चिरां जिल्लानि जिल्ला मावख' काजलगांवआव मन्त्रि कौशिक रयनि नुजाथिनायाव चिरां जिल्ला बिजेपिनि बिबानगिरिफोरनि मोनसे सावराय मेल जानानै थाङो। काजलगांव नोगोर खुंथाय अडिट'रियामाव खुंजानाय सावराय मेलाव 9 जुलाइआव सानसेनि हाबाफारिजों चिरां जिल्लायाव फैगासिनो दं। गिबि मन्थ्रिनि दावबायनाय समाव बिथाङा चिरां जिल्लायाव दोलोनि हाबाफारिफोरनि अनगायैबो गोबां सोरखारि हाबाफारिफोराव बाहागो लागोन।
मुंख'नाय हाबाफारिफोरखौ जाफुंसार मावफुंनो थाखाय दोलोनि दैदेनगिरिफोर आरो मावथिफोरनि नुजाथिनाय आरो बिबाननि सायाव गुवारै सावरायनाय जादोंमोन। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिया चिरां जिल्लायाव बिजेपिनि आबादारि थाथायखौ सिगांनिख्रुइ बांसिन गोख्रों खालामनायाव गोसो होदों। दिनैनि मेलनि जोबनायाव मन्त्रि कौशिक रयआ देहायारि लोमजानायनि जाहोनाव खौरां बिजोंजों सावरायनायनिफ्राय गोजानाव थायो। बिनि उल्थायै बिजनीनि एमएलए अजय कुमार रायआ खौरां बिजोंनि सिगाङाव बुङो दि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव चिरां जिल्लानि बिजेपि दोलोनि मावथिफोरा जिल्लानि गासै मोन 7 काउन्सिल बियाबाव बिजेपि दोलोनि बिजाथि फसंनो थाखाय नागिरगासिनो दं। जों जोंनि दोलोनि मावथिफोरनि दाबिखौबो रायजोनि दैदेननायाव दैखांगोन। एमएलए अजय कुमार रयआ बुङो दि बिटिसि बिसायख'थियाव UPPL दोलोजों जेबो गोरोबथा जायाखै होनना मैया गसाइगावआव UPPL आरो बिजेपिनि गेजेराव गोरोबथानि सायाव मन्त्रि उर्खावग्रा ब्रह्मआ सोलोगोनां बिबुंथि होदों। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया 9 जुलाइआव गोबां जौगालु जाथायनि खौरां लानानै चिरां जिल्लायाव सफैगोन। बिथाङा गिबियाव काजलगावआव गोदानै लुजानाय चिरां जिल्ला बिजेपि मावख'खौ बेखेवगोन आरो बेनि उनाव जिल्ला कमिशनारनि मावख'आव मोनसे सोरखारि हाबाफारियाव बाहागो लागोन। बिथाङा बुंदोंमोन दि बिथाङा बिजनीआव दोलो बिजेपि दोलोनि दैदेनगिरि आरो मावथिफोरजों मोनसे सावरायलायनाय जथुम बाहागो लागोन। गिबि मन्थ्रिया चिरां जिल्लायाव दावबायफैदों होनना गोदानै लुफुंनाय जिल्ला बिजेपि मावख'आव नायदिंहैयो मन्त्रि कौशिक रयआ। नायदिंनाय समाव बिथांजों लोगोसे बिजनीनि एमएलए अजय राय, हजाइनि एमएलए रामकृष्ण घोष, बिटिसिनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरूप कुमार दे, काउन्सिलर प्रदीप कुमार बयान, चिरां जिल्ला बिजेपिनि आफादगिरि रतन चन्द्र रय आरो गोबां जिल्ला बिजेपिनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा नुजाथियो। ब्रैथि खौराङाव दङ एनटिपिसिआ आसामनि क'क्राझाराव हिनजावसा गोहो खालामनाय मिशन बेखेवदों। सा 40 गामियारि हिनजावसाफोरा जिउ रोंग'थि फोरोंथाय मोननो हागोन। भारतनि बयनिख्रुइबो देरसिन मोब्लिब दिहुनग्रा एनटिपिसिआ आसामनि क'क्राझार जिल्लायाव गावनि बङाइगाव प्लान्टआव गावनि गाहाय हिनजावसा गोहो मिशन एबा जिएमनि ब्रैथि बिसान जागायदों। 1 जुलाइनिफ्राय 30 जुलाइसिम सोलिनाय बे दानसेनि हाबाफारिनि थांखिया खाथिनि गं 12 फरायसालिफोरनि 10 निफ्राय 12 बोसोर बैसोनि सा 40 गैजारोङि हिनजावसाफोरखौ गोहो होनाय। बे हाबाफारिया जिउनि रोंग'थि, दैदेननाय फोरोंथाय आरो गासै जौगानाय गोसो होयो। बे हाबाफारिखौ मावख'आरि महरै क'क्राझारनि लेङाइ कमिशनार मासान्दा एम्पार्टिन आरो एनटिपिसि बङाइगाव मावथांखिनि गाहाय अर्नब मित्रेआ बेखेवदोंमोन। डिसि पार्टिनआ गोख्रोङै बुंथिदोंमोन दि हिनजावसाफोरखौ गोहो होनाया नखर आरो हाबाफारिफोरखौ गोख्रों खालामो। मित्रेआ जिएमखौ इयुननि आइजो दैदेनगिरिफोरनि थाखाय मोनसे बिथा बुंथिदोंमोन आरो एनटिपिसिनि खौसेयै जौगानायनि थाखाय रादाय होनायखौ रोखा खालामदोंमोन। 2018 मायथाइयाव हायुंआरि थाखोआव जागायजेननाय जिएमआ सिगांनिफ्रायनो हादोरनाङै 12,700 नि बांसिन हिनजावसाफोरनि जिउखौ दाखांबाय होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। 5थि खौराङाव दङ आसाम पुलिसआ गनायथि होनाय आयदाखौ लानानै क'क्राझाराव पंकज पाठकनि बादाखौ बन्द खालामदों। पंकज पाठकजों खुंजानाय क'क्राझाराव खानाय रज'नायनि सांग्रांथि बादाखौ मैया 3 जुलाइ खालि हरखाबै पुलिसआ बन्द खालामो। क'क्राझार जिल्ला गेलेमु आफादनि नब्लाङाव खुंजानाय हाबाफारिखौ थि खुंथायारि गनायथि गैयैनि जाहोनाव लामानि गेजेराव दोनथ'नाय जादोंमोन। बे बादाया ओनसोलनि गोबां सुबुंफोरखौ गोसो बोनो हादोंमोन, गुबैयै जायफोरा खर'नि थाखाय हेफाजाब नागिरदोंमोन। नाथाय हरखाबै पुलिसनि दांथायाव नुजाफैनाय सुबुंफोरखौ दुखु आरो दुखु मोनहोदोंमोन। पुलिसआ सुलुंनि बादिब्ला खुंगिरिफोरा मावख'आरि गनायथि मोननायाव फेलें जादोंमोन, जायनि जाहोनाव बिबानगिरिफोरा हाबाफारिखौ दोनथ'नो गोनां जादोंमोन। हेंथा होनायनि उनाव पंकज पाठकआ खौरां बिजोंजों रायज्लायाजासे एबा जेबो बिबुंथि फोसावालासे क'क्राझारखौ नागारदोंमोन। बिथांनि फिननायखौ मिथिनो मोननाय जायाखै। माखासे बाहागो लागिरिफोरा पुलिसनि समखौ सोंखारिदोंमोन आरो बेबादि सावस्रिजों सोमोन्दो थानाय बादाफोरनि थाखाय साबसिन हेफाजाब बिदोंमोन। बिथांमोनहा गोसो होनानै बुंदोंमोन दि खानाय गनाय बायदि आयदाफोराव सांग्रांथि होनो नाजानायखौ थुलुंगा होनांगौ। मावख'आरिफोरा दासिमबो रोखा खालामाखै दि आयेनारि राहाफोरा उनसंगोन एबा थि गनायथिजों उनाव हाबाफारिखौ गनायथि होनाय जानो हागौ नामा। 6थि खौराङाव दङ गुवाहाटीआव 72 बोसोर बैसोनि आइजोखौ बुथारनायनि दायआव जोथोन लाग्रा जराखौ हमदों।
खारगुलिनिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथायाव नोगोर पुलिसआ 72 बोसोर बैसोनि बन्दना दासखौ बिथांनि न'आव बुथारनायनि दायाव सासे जोथोन लाग्रा आरो बिनि बिसिखौ खादों। डिपुटि कमिशनार अफ पुलिस सेन्ट्रेल अमिताभ बसुमतारीआ फोरमायोदि बे दायआ बुधबारखालि गाग्लोबजाग्रानि न'नि सिङाव जादोंमोन। दायनिगिरि जराया बे एखे न'आवनो खाथिनि मोनसे क्वार्टाराव थायोमोन। नायबिजिरनायनि समाव जों जोथोन लाग्रा आरो बिनि बिसिखौ बुथारनायाव लोब्बा थानाय मोनदों। सानैखौबो हमनानै लानाय जादोंमोन, डिसिपिआ बुंथिदोंमोन। सोंनाय फिननायाव जोथोन लाग्राया दायखौ सिमान लादोंमोन। बिथाङा दाबि खालामदोंमोन दि बैसो जानाय आइजोजों गले-गले नांज्लायनायनि जाहोनाव गिख्रंथाव गाग्लोबनाय जादोंमोन। रागा जोंनानै बिखौ खास्रि-बिस्रि बुथारो। पुलिसआ बुथारनायाव बाहायनाय सिखा आरो मोनसे थै गाबनि सि बोखांनो हायो जायखौ जाथाय जानाय जायगानिफ्राय साफा खालामनो थाखाय बाहायनाय जादोंमोन होनना फोथायनाय जायो। बन्दना दासआ गावनि फिसाय थैनायनि उननिफ्राय हारसिङै थागासिनो दंमोन, थेवब्लाबो बिथांनि खुरमा बाहागिफोरा खाथियाव थायोमोन। जराया जिम्मायाव दं आरो फरेनसिक आनजादजों लोगोसे आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। स्निथि खौरांआव दङ संकस खेराइ कमप्लेक्सआव ग्रेन्ड बाथौ मन्दिरनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिटिआरनि धोनि धोरोमारि दोरोंखौ संरैखा खालामनाय आरो जौगाहोनायनि फारसे आगान होनानै मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमद बर'आ दिनै जारिमिनारि संकस खेराइ कमप्लेक्सआव मोनसे गिदिर बाथौ मन्दिरनि अन्थाइ खाम्फा गायसनो। बे हाबाफारिया बर' हारिनि दोरोङारि फोथायनाय आरो हारिमुआरि सिनायथिखौ मान होनाय मोनसे मख'जाथाव माइल खुन्थिया। थांखि लानाय थानसालिया इयुन जोलैफोरनि थाखाय मोनसे धोरोमारि आरो हारिमुआरि नेरसोन जानो हागौ होनना साननाय जादों। सीएम प्रमद बर'आ फोरबोनि नुथायफोरखौ रानलायदोंमोन, जाय हादोरारि आसार खान्थिफोर आरो गोथार थावनिफोरखौ रैखाथि होनो थाखाय सोरखारनि नाजाबाय थानाय नाजानायखौ दिन्थियो। बे हाबाफारिया ओनसोलाव हारिमुआरि संरैखाथि आरो धोरोमारि जौगाथायनि थाखाय बिटिआर खुंथायनि रादाय होनायखौ दिन्थियो। 8थि खौरांआव दङ फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय चिरांनि गासै मोन 7 मासियाव हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन बिजेपिआ। सेप्तेम्बराव बिटिआर बिसायख'थि जानो हागौ। बेखौ लानानै भारतीय जनता पार्टीआ बिटिआरआव साखाफारा जानायखौ गोख्रोंसिन खालामबाय। चिरां जिल्लायाव बराक सेरफां जौगाखां बिफाननि मन्त्रि कौशिक रयआ 9 जुलाइआव गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि दावबायनायनि सिगां दोलोनि मावथिफोरजों सावरायमेल खुंदों। जथुमनि उनाव बिजनीनि एमएलए अजय कुमार रेआ रोखा खालामो दि बिजेपिआ चिरांनि गासै मोन 7 मासियाव उदाङै बिसायख'थि गेलेनो सानदों। बिथाङा बुंथिदोंमोन दि बिसायख'थिनि उनाव बुजिलायनाय जानो हागौ, नाथाय दासिम जों हारसिङै दावहानि थाखाय साखाफारा जागासिनो दं। गिबि मन्त्रि शर्माया बृहस्पतिबाराव उदालगुरियावबो बिबुंथि होनानै बुंथिदोंमोन दि बिटिसि बिसायख'थिया गुबुन-गुबुन आरो बांसिन दोलोफोरा हारसिङैनो जुजियो। जुदियावबो बिथाङा इयुननि गोरोबलायनायखौ नेवसिगाराखैमोन। बिथाङा बुंदोंमोन दि दोलोनि आफादगिरि दिलीप सयखियाजों सावरायनायनि उनाव मासि राननायनि जायखिजाया जोबथा थिरांथा फैगोन। बिजेपिआ आथिखालाव गावनि लोगो इउपिपिएलजों बिटिसिखौ सासन खालामो। जेखियानो जाया मानो दायो मोनसे गोदान मावथांखि इसारा होयो, हारसिङै बिसायख'थि गेलेनाय, जेराव बिटिआरआव गोजोनआ जेबो हेंथा गैयाजासे थानांगोन होनना गोसो होयो। बिसायख'थिया फैगोन आरो थांगोन, नाथाय गोजोनआ थानांगोन, सीएम शर्माया बुंथिदोंमोन। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।